मरनिंलै आदा। औलै हनै। क'क्राझारावनो दं आं। ए। उन्दुबायमोन आं दहायनो औ। उन्दुदों। ओमफ्राय मेसेजखौ हरबाय बयबो दं नै। मोनसे जायगानिफ्राय हरबाय बियो। गाव बबेयाव रायज्लायदों जोंथ' मिथिला। ए। मा बुंहरखो मा माखो। जिखुनु जाया नों फाइनाल। थिग बिदि जाया। जाबायरा आं बा नै दहायहाय नोंखौ बुंखादोंना जों बुंखादों दंजोबो नै। जों दंजोबो। बेखौनो बे मेसेजखौ नेबाय था होननानै बेबो दासो लास्ट खोथाखौ बुंहरनो मोनदोंनो गाज्रि दामोनसै ओरै थोरै होननानै ओरै डिस्ट्रिक्टआ मानियाखिसै होननानै बुंहरबाय। नै देरहासार सारजों रायज्लायदो। हेलौ। औ। उन्दुना हले आं उन्दुबायमोन मिथिलाय लायाखिसै आं। उन्दुबायमोन ना? आं बोरैबा। जायखिजाया दे। पजिटिभाव लाबोनो हाबाय जों। दे। नोंसोरथ' नोंसिनि खामानिखौ मावबाय। औ दा ज' जानांसिगोनब्रा। नङा बे ज' थिगैनो। जानोसै। हो? आं ज'आवनो दंखायो। औ। खिन्थु आं गेलेयालै दे प्लिज नोंसोरो एकदम बेखौ माबा दा खालामसै गेलेनायनि कन्डिसनाव गैला दा बिराद माबा जानानै थाबायना एकदम अननानै आं दङ जेबो सिन्था दा खालाम प्लिज। मा आं ओहो ओहो। गासिबो पजिटिभ खालामजोब्बाय जों। नङा। औ। आं बुजिबाय नोंसिनि सेस्था नोंसिनि आं बिराद अनार होयो खिन्थु आं दा गेलेनायनि कन्डिसनाव गैया आं गेलेला। बेखौबो जों रायलायबायब्रा। एकदम प्लिज प्लिज। नङा बे जाला। बेखौ बेथिंजोंबो जों क्लियार खालामनानैसो जों क्लियार खालामदों। नांलालै नांला। नङा नोंनि सायावल' सोनारनाय नों हारसिं गेलेनाय नंलाब्रा। नङा जों नांथारला। जयैसो गेलेनो नागिरबायथ'। नांथारला नांथारला आं एकदम आं हानाय नंला आं प्रिपेयार्ड नंखाला मेन्टेलि आं एखेबारे प्रिपेयार्डबो नंला। आं गेलेनाय नङा। आङो नोंसोरो बांद्राय जर खालायोबा आं सुइस अफ थागोन आंखौ कन्टेक्टबो मोननाय नङा एकदम अननानै आं अलरेडि डिसिसन लाबाय आं ओंखायनो बुंबाय थादोंमोन। नाब्रा पार्टि डिसिसनसो जागोन ना दा। नांलालै नांला नांला एकदम। गाबोन जुदि नों डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिसिसन लायो ब्लक लेभेलाव डिसिसन ना लायो। ना ना बे अलरेडि जाखानायखा। जोंनि समस्ति समस्ति जोङो डिसिसन लानानै हरोब्ला। नाङा नाङा। बेखौथ' डिसअनार खालामनो हानाय नङा। गावनि समस्या गाव जे बुंदों एखेबारे आं बुजिजोबथारनाय बे जाया प्लिज। गाव बुंगोनब्रा। नांलालै एकदम आं मिथिखाथारगौ। नङा बे डिसिसनखौ जों बुंनायनि खोथा नङाब्रा। बे पजिटिभ लाइनाव फैबाय दे जासिगोन दे बिसिम फैबाय नालाय जों कनभे खालामबाय आरोखि। दे दा बेखौनोथ' जों दा इमप्लिमेन्ट खालामनांसिगोन ना जयै। जागोन दे बारा बारा दासानथ' पागल बायदि। आं पार्टि गेलेयालै। डिसिसनसो जागोनब्रा बे। है नङा नङा दा गेले जाला एकदम जाला खुनु मथेबो जाला दा। दे thank you जाथारला खिन्थु दे। हैद फाग्लासो। है नङा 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 जाथारला एखेबारे बे जानायाव गैखाथारा। मान गैया जानांगौ जाखो जों बेखौनो थिग खालामदोंब्रा। गासिखौबो जों क्लियारेन्स खालामगोन। जाला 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 आं नोंसोरखौ बिराद अन्थाव बाथाव बोरैबासो मोनबाय थाबाय माने आं दङ पार्टियाव थागोन आं नोंसोर एकदम सिन्था दा खालाम आं गावखौनो अनार होनानै गावनि डिसिसनखौनो आं मानिखादों दा उल्था दाख्लायथारसै अननानै आं गावजों रायलायनोसै आं गाबोन रायलायगोन गावजों। आं गावजों गाबोन रायलायगोन। नों हारसिं मानो रायलायनांगौ जों ज' रायलायगोन ना। बे जायालै जायखिजाया समयसाखौ आं बिराद मोजां पजिटिभल' खालामदोंब्रा दा। दे। ओमफ्राय दा। आं गावजों रायलायजोबा जों आं दा बुंनायानो बोरै रायलायगोन फाइनाल माथो। जानांगौ जाखो? दा जोङो जिनिसखौ पजिटिभ लाबोबायब्रा। ओमफ्राय जोङो गावजों रायलायगोन, पार्टि डिसिसन लागोन, पार्टियासो खालामगोनब्रा। बेहाय नोंनि बेहायलाय नोंनि मा खोथा थानो? जों बे लाइनावसो लांगोन ना। खिन्थु जोङो दा अके जाबाय जिनिसा। दे जागोन दे बिदि जाबाय नालाय, जों दा ओंखायनो नोंनो खोन्थाहरबाय आरोखि। ओमफ्राय दा जोङो सोरजों सोरजों रायलायनांगौ, माबोरै माबोरै रायलायनांगौ, बोरै बोरै फैसा बरनलायनांगौ, बोरै बोरै खामानि मावलायनांगौ, जों बेखौ जों दा पार्टि लेभेलावसो रायलायनोसैब्रा। नों रायलायगोनब्रा। आं गावजों रायलायनोसैलै। नोंसिना जोबथ'बाय, नोंसिना जोबथ'बाय, आं गावजों रायलायनोसै। फाग्ला आरामबोसो जादों। आं गावजों रायलायनोसै। रायलायगोनब्रा दे। आं गावजों रायलायनोसै। रायलाया रायलायनायावलाय माथो बादा दं? जोंबो रायलायबावगोन ना नोंजों। जोंबो पार्टि लेभेलाव रायलायगोन ना जों। पार्टिनि खोथाखौ नों ना होननो बोरै हानांगौ? दे मोजां उन्दुथ'लाय। आं उन्दुनो हानाय नंला। आं जायालै जाया एखेबारे। आं दहायनो नोंसोरखौ बुंहरदों। गाबोन रायलायगोन दे फुङाव। दे सम्भब नंला होननानै। दे दे फुङाव रायलायबावनो दे। दे सरि दे।